गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गोजा चन्दन दंफांनि खुन्दा मोननो हादों। पुलिसा हमनो हानाय गोजा चन्दन दंफांनि बेसेना 1 कौटि रां जागोन होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। गोजा चन्दन दंफांनि गोबां बिबांनि खुन्दाखौ न'आव दोनखोमानाय थासारियाव मोननो हादों। चन्दन दंफांनि खुन्दाखौ फाननो सोमोन्दो खालामनाय समावनो पुलिसा हमनो हायो। चन्दन दंफांनि खुन्दाखौ फाननो नागिरनायजों लोब्बा थानायनि दायाव 4 सुबुंखौ पुलिसा हमदों। पुलिसा हमनाय 4 सुबुंनि मुङा जाबाय फारियै जारागुरि गामिनि कनक ब्रह्म, गनक बसुमतारी, मालागुरि गामिनि अजित कुमार नार्जारी आरो कुसुगावनि नन्दिपुर गामिनि मनज नार्जारी। मख'जाथावदि चन्दन दंफांनि खुन्दाफोरखौ कनक ब्रह्मनि न'आव पुलिसा मोननो हादों। अरे